अब्ला नोंथांमोना प्रुफ मोनगोन शेयार मार्केटाव फैसा इनभेस्टमेन्ट खालामनाया मोजां ना गाज्रि आरो लोगोसे माबायदि प्रफिट जायो बेनि सोमोन्दैबो नोंथांमोना आंनि पर्टफलिय'खौ नायनानै मिथिगोन आरोखि। दा आं गिबियावनो बुंखायो डिसक्लेमार होखायो नोंथांमोना आंनि पर्टफलिय'खौ नुनानै एबा आं जा कम्पेनिसफोराव इनभेस्टमेन्ट खालामदों बे कम्पेनिसफोरखौनो नोंथाङा आंनि भिडिअ नुनानै बे कम्पेनिफोरावनो इनभेस्टमेन्ट खालामनो नाङा। मानो होनबा आं बेखौ माने इनभेस्टमेन्ट खालामनाया गोबावानो जाबाय आंना माने 3-4 मान्थस आंना जाबाय। दा नोंथांमोनाबो जुदि आंखौ दोननाय नुनानै नोंथांमोनाबो एखे कम्पेनिफोरावनो दोनोब्ला बियो माने थिग जानाय नङा। ओंखायनो नोंथांमोना गिबियावनो इनभेस्टमेन्ट खालामनायनि सिगाङावनो गावबा गावनि केपासिटियाव एनालाइसिस खालामग्रो बे कम्पेनियाव फैसा इनभेस्टमेन्ट खालामोबा मोजां जागोन ना जाया। दा आङो नोंथांमोना आंनि पर्टफलिय'खौ देखायनि आङो बबे कम्पेनिसफोराव फैसा इनभेस्टमेन्ट खालामदों आरो बबे कम्पेनिसाव बेसेबां फैसा इनभेस्टमेन्ट खालामनानै बेसेबां प्रफिट जानानै दङ एबा बेसेबां लस जानानै दङ बे गासै डिटेल्स बाथ्राखौ आं नोंथांमोननो देखायनो नाजागोन। नोंथांमोना स्क्रिनाव नायगोन आङो खुलिना लाग्रोनि। आङो गिबियावनो बबे कम्पेनिसाव इनभेस्ट खालामदों नै स्क्रिनाव नाय नैबे जाबाय आरटि इन्डास्ट्रि। आं बे आरटि इन्डास्ट्रियाव इनभेस्ट खालामदोंमोन माने आं मोनसे शेयार बायदोंमोन। बे मोनसे शेयारनि बेसेना फिसा एसे जुम खालामना देखायनि आङो 653 आव बायदोंमोन। दा बिनि कारेन्ट प्राइसआ जानानै दङ बांनानै 696। स' अब्ला नायदो माने बेयाव आङो 42 रुपिस पार शेयार प्रफिट जानानै दङ। ओमफ्राय माखासे दं नै ओमफ्राय एबि केपिटेल बेयाव दोनदोंमोन आङो 3 शेयार बायदोंमोन। बेयाव आङो मोनसे शेयारनि बेसेना आं बायनाय समाव 165 मोन। दा मोनसे शेयारनि बेसेना 204 रुपिस जाहैबाय। अब्ला आङो 100 रुपिसनि सायाव प्रफिट जानानै दङ। स' बेबायदि माखासे दं आं बुंजोबनो हानाय नङा नाथाय आङो जेसे हायो बुंनो नाजानि। नोंथांमोना अब्ला आन्दाज मोनगोन आन्दाज खालामनो हागोन जे शेयार मार्केटाव फैसा इनभेस्टमेन्ट खालामनाया मोजां गाज्रि ना बबेयाव माबोरै खालामनांगौ बेनि एसेबाबो नोंथाङा आन्दाज मोनगोन आरोखि। आरो बे आन्दाजखौ लानो थाखायसो आं बे भिडिअखौ बानायदों। रावखौबो आङो माबा मोनसे पार्टिकुलार कम्पेनिसाव इनभेस्टमेन्ट खालामनो थाखाय आं एडभाइस होआखै। नोंथाङा बिदि खालामनोबो नाङा गोरोन्थि। मानो होनबा शेयार मार्केटखौ माने बुजिनो नाजाग्रो इनभेस्टमेन्टनि सोमोन्दै बुजिनो नाजाग्रो अब्ला नोंथाङा आरामसे इनभेस्टमेन्ट खालामनो हागोन। आंनिया more than 100 कम्पेनिसफोराव इनभेस्टमेन्ट खालामनाय दङ। आरो नोंथांमोनखौबो आं बुंखायो आंनि बायदि एसेबां बुरजा कम्पेनिसावबो इनभेस्टमेन्ट खालामनांगौ बिदि नङा। आं खिन्थु एसे इनभेस्ट खालामनो मोजां मोनैनो माने आंना कम्पानिसफोरा बारायलांदों आरोखि। खिन्थु नोंथाङा आंनि बायदि अयथासार 100टा मानि कम्पेनिसाव दोननांगौ होननानै जेबो खोथा गैया। नोंथाङा 2, 3, 4, 10टा बा 20टा कम्पेनिसफोराव इनभेस्टमेन्ट खालामबानो साफिसियेन्ट। आरो नोंथांखौ आं बुंखायो नोंथाङा मोनसे कम्पेनिसावनो नोंथांनि गासैबो केपिटेलखौ एबा गासैबो फैसाखौ ज्राव इनभेस्टमेन्ट खालामनानै दोनजोबनो नाङा। डाइभारसिफाइड खालामनानै दोननांगौ। डाइभारसिफाइड खालामना दोननाय माने मोनसे कम्पानिसाव एसे आरो गुबुन मोनसे कम्पानिसाव एसे आरो गुबुन मोनसे कम्पानियाव एसे बेबायदिनो रानै नोंथाङा माने 10टानिफ्राय 20टासो कम्पानिसाव दोनोबानो जाया। स' बेबायदि खिन्थु नायदो आंना माखासे कम्पानिसफ्रा दं आरोखि नायदो। ओमफ्राय नै स्क्रिनाव नाय APLA एप'ल' होननाय कम्पानि ओमफ्राय अमराजा बेटारि अशोक लेलेन्ड। ओमफ्राय नायदो बे अमराजा बेटारि होननाय नैबे ARENM होननाया बे आं लस जानानै दं आरोखि। बेसेबां लस जानानै दं नायदो। आङो बायदोंमोन बेखौ 843 रुपिसाव बायदोंमोन। दा आं जेसेबाङाव बायदोंमोन बेनिख्रुइ माने डाउन जानानैसो दङ। माने दा जानानै दङ 810 रुपिस जानानै दङ। माने आङो 33 रुपिस ल' जानानै दं आरोखि बेयाव। आरो बिदिनो माखासे दं नै अशोक लेलेन्ड, AU बेंक, अरबिन्द फार्मा खिन्थु नायदो अरबिन्द फार्मानि बेसेना आं बायनाय समाव 1028 मोन माने 1020 रांमोन। दा बांनानै बे अरबिन्द फार्मानि मोनसे शेयारनि बेसेना जाहैबाय 1123। माने आङो नियारलि
100 रुपिस प्रफिट जानानै दङ स' बेबायदि माखासे कम्पानिसफोरा बबेयावबा 100 बबेयावबा 50 रुपिस बबेयावबा 200 बिदि आं लाब जाजोबना दङ ओमफ्राय बबेयावबा आङो 200 150 90 बिदिबो लस जानानै दङ खिन्थु ओभारअल आंना प्रफिटआनो दङ आरोखि दाना नायदो आं मा कम्पानिसो दोनदों बिनो दोनदों आङो AWL होननाय मोनसे कम्पानि बेयाव दोनदों बेयावबो आंहा 63 रुपिस लस जानानै दङ नायजागोन स्क्रिनाव नै ओमफ्राय एक्सिस बेंक आं बेखौ मैयाल'सो बायदों आरो मैयानो प्रफिट जाखादों नै नायदो आङो बायदोंमोन 1055 रुपिसाव दा बिनि प्राइसआ बांनानै 1059 जानानै दङ माने एप्रक्सिमेटलि 7 रुपिस आङो प्रफिट जानानै दङ ओमफ्राय बाजाज हेल्थ केयार होननाय कम्पानिस बे आङो 22 रुपिस लस जानानै दङ ओमफ्राय BALM लरि होननाय कम्पानि बेयाव आङो प्रफिट जानानै दङ बन्धन बैंक अफ इन्डिया BCG BLE बर्जार पेन्ट लस जानानै दङ ओमफ्राय भारत फर्स होननाय कम्पानि बेयावबो आंहा लस जानानै दङ ओमफ्राय आं एसे गिदिर कम्पानिफोरखौ देखायनि जेनेबा माखासे नों स्क्रिनाव नायलांजागोन आङो बुंनानै होआबाबो पज खालामनानै नायजागोन नैफोर जाबाय कम्पानिनि मुं नैबेथिं गोजा गाबजों ओंखारनाय अनजिमाफोरा लसनि अनजिमा ओमफ्राय गोथां गाबजों ओंखारनायफोरा प्रफिटनि अनजिमा बेखौ नोंथाङा आं स्क्रल आप खालामनानै होनि नोंथाङा गावनि गोसो बायदि नायलांबाबो जागोन आं बुंनांगौनि खोथा गैया आं बबे कम्पानिसाव दोनदों नोंथाङा आंनि बे पर्टफलिय'खौ नायबानो बे आंनि स्क्रल आप खालामनाय बे स्क्रिनखौ नायबानो नोंथाङा हमलांबाय थानो हागोन फेडारेल बेंक आंखौ बिराद टेनसन होग्रा मोनसे कम्पानि जाबाय नैबे बिराद माने टेनसन होदों बियो GSFC होननाय मोनसे कम्पानि बियो माने हासार कम्पानि बियो फार्टिलाइजार कम्पानि बियो ओमफ्राय गुजरातनि मोनसे फार्टिलाइजार कम्पानि बेयाव आं 211 रुपिस आं लस जानानै दङ किन्तु बियो बिनिख्रुइ बांसिन लस जानानै दङमोन मथा मथि बियो 400 रुपिस आंखौ लस खालामना दोनदोंमोन नाथाय एसे फैयै दिनै बियो 200 लसाव दोङो आरो साननैसो थानानै हयथ' बियो प्रफिटआव फैसिगोन आरोखि आंनि मोनसे एनालाइसिस HCL टेक नै बेयावबो आंहा 105 रुपिस लस जानानै दङ HDFC बेंकखौथ' मा बुंनो ओरैबायदि लस होबाय साननैसो दा नै ओरैबायदि प्रफिटआव होनो थाखाय रेडि जानानै दङ दा प्रफिट होबायानो नै 161 प्रफिट जानानै दं साननैयावनो बेसेबां प्रफिट होदों आरोखि आं बेफोरखौ फाना दै आंनिया लं टार्मनि थाखाय दोनोबा नोंथाङा जेबो गिनांगौ गैया दोनबाय थाबानो जाबाय जेब्लासिम प्रफिट जाया अब्लासिम दोनबाय था जेब्लासिम लस थांगोन बेखौ जेबो खालामनाङा फानफिननो नाङा लसाव मालाबा फाननो नाङा जे नोंथाङा इनभेस्ट खालामबाय बेखौ जेब्लासिम प्रफिट फैया दोनखाबायनो था नायदो हिन्दालक' प्रफिट जानानै दं हिन्दालक' ओमफ्राय नै हिन्द पेट्र' बेयाव प्रफिट जानानै दङ दा आइडिया माने भडाफन IDFC फार्स्ट बेंक ओमफ्राय बेबायदि इन्डियान बेंक इनफिबिम IOB ओमफ्राय इरकन IRCTC बहुत मोजां कम्पानि बे IRCTC नोंथाङाबो जुदि लं टार्मनि थाखाय दोननो सानोब्ला बे IRCTC कम्पानियाव दोनजागोन आरोखि लं टार्मनि थाखाय मोजां बेयाव खुनु गिनांगौनि खोथा गैया आरोखि IRCTC आव खिन्थु बिदि होननानै बे मोनसे कम्पानियावनो नोंथांनि गासै केपिटेलखौ जाबजोबनांगौ बिदि नङा इसेल' बिबांनि दोननांगौ आरो मोनसे कम्पानियाव जाहाथे माबा खारनाव कम्पानिया थैनानै थाङोबाबो नोंथांनि फाना लस जाया बिदि ओमफ्राय ITC ITI JK पेपार JSW इनार्जि JSW स्टिल जुबल फान बेबायदिनो माखासे फरायनो हालायलाङा कानसाइनेर माखासे कम्पानिफोर दङ आं स्क्रल आप खालामलांबाय थानि नोंथाङा नायलांदो बे जेराव गोजा दङ जास्ट बियो लस आरो जेराव गोथां गाबनि अनजिमा दङ बेफोरो प्रफिट नै लाउरास स्लेब होनायावथ' बहुत प्रफिट दं आङो नायदो लाउरास स्लेब होनायाव नैबे लाउरुस स्लेब बेयाव आङो 111 प्रफिट दङ नैबे ओमफ्राय नैबे MSL फाइनेन्स लिमिटेड नैबे MFSL नायाव 120 रुपिस प्रफिट दङ स' बेबायदि नै माखासे प्रफिट दङ आरो माखासे लसबो दङ खिन्थु नैबे बहुत लस होदोंमोन आंखौ NMDC होननाया दाबो 79 रुपिस लसाव दं आरोखि ओरै थांबाय थादो नै माखासेया लसानो जोब ओमफ्राय नै माखासे प्रफिट जोबनिखिना ओमफ्राय नै जे बे गोजा गाबनिफ्राय गासैबो लस जोब ओमफ्राय आङो एसे हाइलाइटखौल' देखायनोसै नै SBI ओरैबायदि मोजां स्टक थांनाय मास मोननै मोनथामसोनिफ्राय ओरैबायदि मोजां पारफरमेन्स होदों बियो SBI आव नै आं बायदोंमोन 679 आव दा बिनि कारेन्ट प्राइसआ 764 माने 200नि खाथियाव आं प्रफिट जानानै दं आरोखि मोनसे शेयाराव ओरैबायदि दा बेबायदि ओरै थांबाय थादों नै बेथ' बहुत सना सफ्टवेयर जों गुरि गानना सना बे बहुत लस जाना दोनदों आंखौ सालाया ओमफ्राय नायदो स्पार्स नैबे
स्पार्स होननायाथ' बहुत प्रफिट दङ आंखौ नै 167 बहुत मोजां आरो बेबायदि थांबाय थादों नै नैबेबो बहुत प्रफिट होदों टाटा के मोननाय आरो नैबे बहुत मोजां कम्पानि बेयो नैबे बहुत मोजां कम्पानि सिंगिन होननाया बहुत मोजां टाटा पावाराथ' बहुत मोजां स्टक बेयो बहुत मोजां कम्पानि टाटा पावारावबो नोंथाङा दोननो हायो गोसोबा खिन्थु मोनसेयाव दोनजोबनो नाङा बेखौ आं रेकमेन्ड खालामो आरो नैबे थ्रि टारबाइन होननाया ओरैबायदि मोजां स्टक बियो आंखौ ओरैबायदि प्रफिट होदोंमोन बियो दा एसे खमायना दङ थेवब्लाबो प्रफिटआनो दं नैबे थ्रि टारबाइन होननाया दाबो नै 173 माने 200नि खाथियाव आरोखि ओरैबायदि नालांबाय थादों नै माखासे बेसिम गासैबो प्रफिटआनो जोब बेफोर गासैबो प्रफिटआनो जोब नै गासैबो प्रफिटआनो जोब बेबायदि थांबाय थादों नै जोब्बाय आरोखि ओमफ्राय नैबे बिराद लस होबाय साननैसो मा बियो जेन्स कारटेक होननाया बिराद लस होखांबाय दा ओमफ्राय एसे प्रफिटआव फैनानै दं आरोखि ओमफ्राय नैबे जिल होननाया बेबो आंखौ बिराद टेनसन होदों गोजौआव मोनसे कम्पानि GSFC होननाय बेबो टेनसन होदोंमोन ओमफ्राय नैबे जिल होननाया माने जि एन्टारटेनमेन्ट लिमिटेड बियो ओरैबायदि टेनसन होखांबाय 400सिम लस थांदोंमोन दा खिन्थु फैयै फैयै रिकभार जायै जायै दा 200ल' लस दङ आरोखि साननैसो माने प्रफिटआव फैनायनि मोनसे एक्सपेक्टेसन दं आरोखि स' बेबायदि नोंथाङाबा जुदि शेयार मार्केटाव फैसा दोनथुमाखैब्ला बा जायखिजाया जिनिस जायगायाव नोंथाङा फैसा दोनथुमाखैबा नोंथाङा फैसा दोनथुमनो थाखाय स्टार्ट खालाम नङाबा नोंथाङा आरजिनाय फैसाफोरखौ ओरैनो खरस खामै बे फैसाफोरा मालाबा नांगौ जायोब्लाबो नोंथाङा मोननाय नङा ओंखायनो नोंथाङा जि आरजिया मानो 100 आरजियोबाबो 200 आरजियोब्लाबो बिदिनो 50% नोंथाङा इनभेस्टमेन्ट खालाम जेराव इनभेस्टमेन्ट खालाम शेयार मार्केटाव खालामो ना बेंकआव खालामोबाथ' नोङो प्रफिट जायाना बेंकआव खालामबा नों जेसेबां 10 थाखा दोनोबा 10 थाखायानो थाबाय थागोन बियो खिन्थु नों शेयार मार्केटाव दिनै 10 थाखा दोनोबा बियो फैबाय थानाय 1 मासाव बियो 15 थाखा 20 थाखा जागोन बियो ओंखायनो ओरैबायदि जायगायाव इनभेस्टमेन्ट खालाम जाहाथे नोंथाङा लस जाया आरो नोंथाङा प्रफिटसो जायो नोंथाङा 10 थाखाया 20 थाखा जायो बेबायदि जायगायाव दोन आरो बेनि थाखाय मोजां प्लेटफर्मा जाबाय शेयार मार्केटाव फैसा दोननो हायो खिन्थु आं बुंखायो आं शेयार मार्केटाव भिडिअ बानायनाया नोंथांनो रेकमेन्ड खालामनाया आंनि जेबो प्रफिट गैया ना आंनि रेफारेल खालामनायखौ लानांगौ ना मानांगौ बेजोंबो खोथा गैया आं नोंथांनो आपस्टकखौ रेफारबो खालामाखै नोंथाङा गोसोबासो लानो हायो आरो जेखिजाया ब्रकार नोंथाङा लानो हायो आं लायो आपस्टकआव आं इनभेस्टमेन्ट खालामो शेयार मार्केटाव आरो आपस्टकनि बारैबो माखासे ब्रकार दङ एन्जेल ब्रकिं ग्र'थ जिर'दा धन एम स्टक जेरावनो दोननो हायो बाधा गैया आपस्टकआव दोननांगौ होननानै जेबो मेन्डेटारि नङा आं दोनोखायसो दोनो होनना बुंदों नाथाय नोंथाङाबो आपस्टकआव दोननांगौ बिदि नङा जेराव दोनो दोन आंहा जेबो प्रफिटबो गैया आंनि आपस्टक रेफार खालामनाय लिंकआव नोंथाङा डाउनलड खालामबाबो आंहा जेबो बुरजा फैसा मोना बाहाय बांला मोनगोन आइ डोन्ट वान्ट दिस लिटल एमाउन्ट अफ मानि आं बेनि थाखाय खालामाखै नोंथांनि थाखाय खालामदों जाहाथे नोंथाङा एसे फैसा आरजिनायखौ बबेबा दाबसे जायगायाव इनभेस्टमेन्ट खालामनानै मालाबा बुरजा फैसा नांगौ जायोबा बेनिफ्राय मुलाम्फा मोननो हायो बेनि थाखाय बुंदों आंनि प्रफिटनि थाखाय नङा सोरबा बा नोंथांमोननि प्रफिटनि थाखाय बुंदों आंबो इनभेस्टमेन्ट खालामो नोंथाङाबो जाहाथे खालाम मानो होनबा जों गोबां मानसिफोरा फैसा इनभेस्टमेन्ट खालामो नाथाय जोंनियाव फैसा जमा थाया जोंनियाव फैसा जमायानो थाया इनभेस्टमेन्ट खालामागौ माने नों फैसाखौ मालाबाबो जमा खालामनो हाया आरोखि ओंखायनो इनभेस्टमेन्ट खालामथारनांगौ बेबायदि नोंनो मोनसे प्लेटफर्म नांथारगौ आरो बेबायदि प्लेटफर्मा शेयार मार्केटानो आरोखि नङाब्ला हाजार फैसा नों आर्न खालामबाबो आरजिब्लाबो नोंनियाव जमा थाया बा हाजार बाथ्राखौ दोनथ'दो नोंथाङा जुदि 100 200 सानफ्रोमबो आरजिब्लाबो नोंथांनि आखायाव जमा थाया खिन्थु नोंथाङा जुदि सानफ्रोमबो 100 थाखा आरजिब्लाबो बे 100 थाखानिफ्राय नोंथाङा 10 थाखा दोनथुमलांबाय थायोब्लाबो नोंथाङा 2 3 4 10 बोसोर 20 बोसोरनि उनाव बे नोंथाङा हाजार लाख थाखा मोननो हागौ आरोखि खिन्थु 10 थाखाखौनो दोननो बानानै जोंनिया 100 थाखा आरजियो 100 थाखाखौबो माने गासैखौबो ब्लु खरस खालामजोब्बाय जाजोब्बाय लोंजोब्बाय खिन्थु जों गोसो मोनबा जुदि जोङो गोसोजों गोसो साननाय मोनबा बे 100 थाखा आरजिनायनिफ्राय आं 10 थाखा दोनथुमनो होननानै साननाय मोनबा बे 10 थाखाखौ नोंथाङा आरामसे दोनथुमनो हागौमोन आरो बे 10 थाखा दोनथुमनायाव नोंथाङा जेबो असुबिदा जानाय नङामोन जेबो जेंनायाव गोग्लैनाय नङामोन नोंथाङा 10 थाखाखौ दोनैयाव जेसेबां आरामसे खरसा खालामदों जेसेबां आरामै जिउ खुंदों बे 10 थाखाखौ दोननायनि उनावबो नोंथाङा बे एखे आरामै नोंथाङा जिउ खुंनो हागोन आरोखि 10 थाखा गैयैयाव 10 थाखाखौ बबेथिबा साइडथिं दोनथुमनायाव नोंथांनि जिबनखौ सालायनायाव हेम्पार गोलैया आरोखि स' बेखिनिखौ गोसोजों गोसोल' सानना लानांगौ आरोखि दा बेखौ नोंथांमोना बुजि मोजां बाय बाय सि इउ नेक्स्ट